लोगोफोर आङो माबा जादों आरो ना सिलिखा फिथाइ जादों आरो ना। हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि सनजित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर आं दायो राङापारायाव दं आरो ना संसारमोननि गामियावसो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर दायो जोङो नै बेरायगासिनो आरो ना लामा लामा थाबायलांगासिनो दङ। ओरैनो माबायाव मा होनना बुङो नोंखौ सकआव आरो ना लोगोफोर दसे एसे माने माबाफोर जाहैनो बेरायनो आरो ना लोगोफोरजों दायो बेरायदों। लोगोफोर सानखोनावलाय नैखै ओमफ्राय बे गामियानो जाहैबाय मोगथां एक्टरमोननि गामि आरो ना लोगोफोर। गामियालाय जोबोद मोजां जोबोद समायना आरो ना। ओमफ्राय जायगाफोराबो मोजां हाजो खाथि लोगोफोर। नै लोगोफोर संसारमोननि गामियाव बेरायफैदों आरो ना। ओमफ्राय ओरै बे दैमाखौ बारलांबासो माने माबा मोनगोन आरो ना दखान मोनसे दंनो आरो ना सौयै बेरायनो थानो नागिरदों। ओमफ्राय बे दैमाखौ बारलांनांगौ आरो ना लोगोफोर। ओमफ्राय बे गामियानो जाबाय मोगथां एक्टरा बर'निया बिनि गामि आरो ना लोगोफोर। दायो नालाय संसारा आंखौ माबायदि लामाजों लाबोदों लोगोफोर दै बारनांसिगोन आरो ना नै। ओमफ्राय आथिङाबो आंना मजा गानलायलायनायसो दा दैखौनो माबोरै बारनो जाबाय आं लोगोफोर। ओमफ्राय बैजोंसो बारनोसै आरो ना आङो संसारा एकदमबारे अबेबा हाजो बारियावसो लाबोबाय आरो ना। माबायदि जायगायाव लाबोखो देन्जार लोगोफोरनिजोंसो बारनोसै आरो ना आङो दायो बिराद। लोगोफोर बेनो जाबाय मोगथां एक्टरफोरनि सक आरो ना। बियो ओरैबो ओरैबो सक आरो ना टार्निं आरो ना लोगोफोर ओरैबो ओरैबो टार्निं आरो ना लोगोफोर। नै लोगोफोर मोगथां एक्टरमोननि थानसालि बाथौ मन्दिरा बेनो आरो ना लोगोफोरनि गय बारि गोजा आरो ना। लोगोफोर मोगथां एक्टरमोननि गामिया माबायदि जायगाया नोंथांमोना खोन्थाहरदो कमेन्ट सेक्सनाव। लोगोफोर आङो माबा जादों आरो ना सिलिखा फिथाइ जादों आरो ना। ओमफ्राय आंजों संसार दं आरो ना लोगोफोर नै संसार फंबाय दं आरो ना। नै संसार फंबाया बरिया लोगोफोर जायगाया जोबोद मोजां आरो ना नै प्लेसआ ओरैबायदि क्लिनखा आरो ना। ओमफ्राय ओरै माबा खोन्थानो आङो अबे थांखो नुहरासै माथो सानखौ देखायनो नागिरदोंमोन लोगोफोर सानखौ बारा मोजां नुवासै। स' लोगोफोर जियानो जाया मानो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामदो बर'जों बर'। ओमफ्राय बिदिनो आरो ना लोगोफोर मा बुंबावनो। लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरो ना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ बेसेबां सेयार खालामनानै सापर्ट खालामदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब आरो लाइक शेयार खालामनानैसो सापर्ट खालामना होदो लोगोफोर बर'जों बर'। स' लोगोफोर थेंक इउ स' माच दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना आंखौ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय बाय।